नों मैया थाब दाफैनायखाय दिनै जों एसे लेट जानानै फैबाय सार। जादों दे, थौदो थौ रुमाव हाबफैदो। थाब लाना थाब हगार हरसां, आंहा बेरायहैनांगौ दं। बा सार, गार्लफ्रेन्डजों नामा बेरायहैनांगौआ? थोद जाम्बा गथ', गार्लफ्रेन्ड गैया आंहा, सिंगोलसो सिंगोल। नोंबो बिब' दुरलायखौ आंनो हरा नालाय। जाखाबायदों नों बायदि साइस गैयै लरग'ग'नो बिब' हरनो। जोंहा देनां माहाजोन साख्रि गोनां नायनानैसो हरगोन आब'खौ। आंखौ देलायनायाव नुफेराखै नालाय नों, बेखायनो साइस नुवाखै। मालाबा नाय नों आं देलायबा माबायदि साइस नुयो। गावसिनि बिब'खौल' साइस बायदि मोनथारदों बे। मेकआपजोंसो साइस नुयो माथो नोंसिनि नम्बोखौ। एसे मेकआप फुनाबाथाय नायजालाबो, सालमाय ब्रेवसो नुखायो। माथो नोंसिना नम्बोआ मेकआपखौनो केजि हिसाबसो बायना लाबोखायो होनलाय। नङा माथो, देलायाबाबो साइस खालै जोंना आब'आ। पन्स पाउदारफोरखौल' एसे फुनो। नंथारगौ। नङा जाबाय। थौदो थौ रुमाव, साइस गोनां बिब'नि फंबाय। दे फरायना होदो आं मेम मखस्थ' लाना फैनो थिननायखौ। आं फरायग्रोनोसै नामा सार? दे फराय, सोर फरायो फराय, हानांगौल'। जागोन दे। अर्गा लाबोबाय अमा, आइया हमदों उदैयाव, दों बोनानै खाफैदों न'नि सिथ्लायाव। साला गदायख', दों ब्रैल' खन्थाइखौ फरायनो हाया नों? दे नों फरायलाय। जागोन सार। अर्गाया लाबोबाय अमा, आइया हमदों आथिङाव, दों बोनानै खाफैदों सिथ्लायाव ना बारियाव मोनलाय सार? साला बोरगाज', नोंबो आंनावसो सोंलायबावदों। सार आंना बिदि खन्थाइ रायथाइफ्रा गोसोआव थालाबाया। सानखान्थि आउट नलेजफ्रानदेन आंनाव एसेयावनो गोसोआव थालाबायो। एसेयावनो सानखान्थिया गोसोआव थायो। दे बुंलाय सानखान्थिनि फिसाज्ला, 2 दाजाब लाथिख' बेसेबां जायो? 2 जागोन आरो। 3 सानजाब लाथिख' बेसेबां जायो? 3आनो जागोन आरो। गोरोंथारथ' मानसिया, आंलाय बेखौनो रोङासो सानदोंमोन। सानखान्थि स्पेलिं होलाय दे बाबु, सानखान्थि स्पेलिं। साखारसा नखारन थसखारथि सानखान्थि। बुंफिन जायाखै। साखारसा खखारखा थसखारथि सानखान्थि। बेनो जाबाय नोंनि गोरोङा, सानखान्थि स्पेलिंखौनो रोङा माथो। आं होननाया जाखादोंथ', नोंसो खोनास्लाबाखै आं होननायखौ। सानखान्थिखौ गोरलै मोनो जालायबावदों। 5नि उनाव मा जायो? 6, 7, 8नि उनावलाय मा जायो? 9, 10, 10नि उनावलाय माथो जायो? खुरि बुरि बोराय थेखा जागोन आरो। मासिबां गोरलै कुइसन सोङो नोंलाय सार? गोरलैसो मोनबावदों। हमनानै ला बैगाजुमनि बादामालि दाउआ नोंसिनि खान्थाल बिफाङाव बिदै दैफैदों। अब्ला बे बिदैखौ सोर मोनगोन? जोंनाव दैबाय नालाय जोंहा मोनगोनब्रा बिदैखौ। नङा माथो, दाउआनो जोंनिसोबा जोंहासो मोनगोन दा बिदैखौ। थोद जाम्बाफोर, बादामालिया बिदै दैफेरो नामा? बबाव नुफेरा नोंसोर बादामालिखौ बिदै दैनाय? आं बादामालिया बिदै दैयासो होननो नागिरखादोंमोन। गरमजोंसो बोरैबा बुंफ्लांखादों। सावलुन गथ'आ जानला मोनला बुंनायखौनो नागारा। दे नों बुंलाय सार, सामफ्रामबो आपेल फिथाइ जायोबा मा जायो? देहाया मोजां जागोन आरो। बेखौनो मिन्थिया, आपेल फिथाइया जोबजोबगोनब्रा सार सानफ्रामबो जाबाय थानानै। सार नोंथ' बिराद गोरों मानसि, नोंनाव मोनसे कुइसन सोंबावनि। हमनानै ला नों ट्रेन साइटिंआव शुटिं खालामनो थांदों। थिग बे समावनो मोननैबो साइडनिफ्राय ट्रेना फैगासिनो। नोंहा बोरैबा ट्रेन फैनायखौ नुसनबाय, अब्ला नों मा खालामगोन? गोजा फिरफिला दैखांगोन। गोजा फिरफिला गैयाबालाय गस्ला गोजा खुनानै दैखांगोनब्रा। नों गस्ला गोजाबो गानाखैमोनबालाय टर्च लाइट सुगौमोन आरो। नोंनाव टर्च लाइटबो गैयामोनबालाय माबार कल खालामना आंनि लोगोखौ लेंहरगौमोन आरो। नोंनि लोगोखौलाय मानो लेंहरगौमोन? माने आंना लोगोआ ट्रेन सौग्रावनाय नुफेराखैमोन नालाय, बेखायनो लेंहरगौमोन आरो। होनबाना लोगोआ ट्रेन सौग्रावनाय नुफैसिगौमोन। जानला मोनला कुइसन सोङोलै नोङो। बे हमथानो हायै नारथानो हायै जिनिसखौलाय मा खालामब्रबनो हानांगौ जाखो? नों बुंलाय, मासे दाउआ मास मोनसेयाव सेरसे माइरं जायो, अब्ला 10टा दाउआ मास मोनसेयाव सेरबेसे माइरं जागोन? बेखौनो हाया जाबाय, 9 केजि माइरं जागोन आरो। मासे दाउआनो सेरसे जाखायोबा 10टा दाउआलाय 10 केजि माइरंसो जागोन दा। माखासे दाउआथ' फिसाबो थागोन ना सार। बे फिसा दाउआथ' बांद्राय बुरजा जानो हायाना माइरंखौ। बेखायनो गासै 9 केजि माइरंल' जागोनब्रा सार। मा मोनथिथारा नोंलाय? हमनानै ला नों सार, फांसे बिफाङाव 15टा दाउ दं। बेनिनो मासे दाउखौ फलाना थांनानै सिलायजों गावथारहैबाय, अब्ला बिफाङाव माबेसे दाउ थाबावगोन? 14टा थाबावगोनब्रा। एथ' गोरलै कुइसन मानो सोङो? बिदि कुइसनखौ उन्दै गथ'फोरनावसो सोंनांगौलै बाबु, आं बायदि गिदिर मानसिनाव सोंनाङा। जायाखै सार नोंनि फिननाया। बेनि फिननाया 0सो जायो। फलानाथ' सिलायजोंसो गावदोंना दाउखौ, बेखायनो सिलायनि सोदोब खोनानानै दाउफ्रा बिरलांजोबगोनसो। ओंखायनो बेनि एन्सारा 0सो जागोन। सिलायाथ' अनेक रोखोमनि थायोना, साउन्ड गोनां सिलाय, साउन्ड गैयै सिलाय। बेबा बबे सिलायजों गावदोंमोन फलानाबा? आंथ' साउन्ड गैयै सिलायखौसो बुंदोंना।
मोनसे बिराद मोजां कुइसन सोंनि आं नोंसिनाव। हमनानै ला मासे मोसौ दामब्रा। बे मोसौ दामब्राखौ बिगुमाया जाम्फैनि दैयाव दै दौनो होननानै होलांदों। होलांनानै दैयाव मोनहैबायबो। नाथाय मोसौआ माबा मोनसे जाहोननि थाखाय दैखौनो लोङासै। ओरैनो गिदिंना फैफिनबाय। मा जाहोननि थाखाय मोसौआ गिदिंना फैफिनखो दै लोङालासिनो? दैया गुबुंलेसोमोन खोमा सार, बेखायनो मोसौ दामब्राया दैखौ लोङासै। नङा। होनबा दैयाव ना मुलि होनायसोमोन खोमा सार? नङा, मोसौआ दैखौनो गाङाखैमोन, बेखायनो गिदिंना फैफिनदों। दै लोंनो गोसो गैयै मोसौखौ दै दौसोमबाबो लोंहोनो हायाना? थिग बिदिनो मानसिखौबो सोलोंनो गोसो गैयैखौ फोरोंबाबो गोसोआव लाहोनो हाया। बेखायनो सोलोंग्रा मानसिया गोसो जाग्रोनांगौ। सारा जोंखौ मोसौजोंसो रुजुबाय आरो। एगजामपोलसो होदों, गाज्रि मोनाङा। दे जासिगोन बे दिनै। नै टाइमबो जाबाय आंहा बेरायहैनांगौआ। टिउसनाथ' दिनैनो लास्ट जाबायलै बाबुमोन। नोंसोर फोरोंजाबावोब्ला बिमा बिफाजों रायलायना फैदो। आरो टिउसन फिसा बे 150 थाखाल'जों जाला, एसे बारायना होनांसिगोन। अब्लासो लागोन आं, नङाबा लाला दिनैनिफ्राय। फोरोंनो रोङाफ्रा माबोरै एथ' बुरजा फैसा लुगैयोब्रा सार? आंनिबाथ' बेनो बांद्रायबायसोमोन फिसआ। दे जेखुनु खिन्थानायगोन आं, लाहोबावो ना लाहोबावा। नों फोरोंबा नोंबो बुजिगोनलै बाबु, बेसेबां खस्थ' जायो फोरोंनायाव। बेखौ जाय फोरोङो बेसो मिन्थियो। दे खिन्थाना होगोनथ' होनखाबाय ना। ओमफ्राय जों दा थांनो हासिगोन नामा सार? दे थांदो, न'फ्राव मोजां फराय। नङाबा बिमा बिफाया फोरोंग्राखौसो दाय हमथारगोन, टिउसन होलायनायावबो एसेबो रोंथारासै होनना। जागोन दे सार। नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामनानै गालां।